लोगोफोरांना फुखार सिङावसो जायो ओंखामखौनो गाइखेरजों ओंखाम बासमति राइसजों ओमफ्राय माने आं मानो जादों खालाय खालामबाय थाला बेयावनो जानोसै सिङावनो फुखार सिङाव आङो जाफेदा मिनिनो ओंखारदों ओमफ्राय जानोसै आं ओंखाम उखैबाय बिरादनो बिराद गोथाव जायो लोगोफोर फुखार सिङावनि ओंखामा लगायनो राय कस्टा बुंहरदे लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम जादों आं फुखार सिङाव